एसबि गोजौसिन फरायसालिनि फोथाराव 12थि खौसेथि बर' सुबुं आफादनि कनफारेन्स जादों। दिनै नैथि सान आरो बे नैथि साननि सेथि हाबाफारि फिरफिला थिखांनाय। बेवहाय आंखौबो अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि महरै आलासि हिसाबै हांख्रायहरदों आरो आं बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मिथिनो मोनदों दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बाहेरायाव थानाय दुलाराय आसामनि बर' फिसाफोरखौ ज' खालामनानै खौसेयै बर' माहारिखौ गासैबो बिथिंजों अर्थात राव हारि हारामु अर्थनैतिक राजनैतिक अधिकारनि थाखाय दाबि दावा खालामनानै सायबस्थ' खालायनो बे खौसेथि बर' सुबुं आफादखौ दादों आरो बिथांमोना बे आफादखौ दादोंमोन दानि BKWSनि चिफ मानिनां मिहिनेश्वर बसुमतारीनि दैदेननायाव 2014 सनाव बिथांमोना बे अर्गेनाइजेसनखौ दानानै बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय राजनैतिक अधिकार भाषा कृष्टि संस्कृति बेफोरखौ जौगाखांहोनो सरकारनाव दाबि दावा खालामदों। रायजो राजाफोरखौ एवारनेस खालायनानै बुथुमदों। खौसेयै बोलो होनानै दाबि दावा खालामनायनि परिप्रेक्षितआव आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मानिनानै 2020 सननि 27 फेब्रुवारियाव जितु एबसु NDFB मोनब्रै गट बे सान्थि सुक्तियाव UPA-खौबो लाफानानै सुक्ति खालायनो बाध्य जादों। बे सुक्तिनि गेजेरजों बिटिसिनि बाहेरायाव बर'फोर जेसेबां दङ बिसोरनि सर्बांगिन उन्नयननि थाखाय मोनसे राजनैतिक बेबस्थापना खालामनायनि सुक्तिबद्ध खालामनानै क्ल'जआव लाबोदों आरो बिनि दारैनो आसाम गभर्नमेन्टआ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानानै होनानै इन्टारिम काउन्सिल दानानै दा खामानि मावगासिनो दङ। बेखौ मिथिनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो बे UPA-नि दारै बिटिसिनि बाहेरानि बर'फोरा ज'यैनो जोंनि बर' माहारिखौ गासैबो बिथिंजों जौगाखांहोनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु सिमां बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै प्रतिष्ठित खालायनाय बे हाबाफारिखौ खौसेथि बर' सुबुं आफादा मावनानै हेफाजाब होलांनो हागोन आं बेखौ बिसास खालामो आरो आङो UPA-नि दैदेनगिरिफोरखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों खावलायगोन जे जिखिनि खामानि मावदों बे जोबोद मोजां जादों आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन खामानि मावनो थाखाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय गासैबो बर' माहारिनि सुबुंफोरा बेवहाय ज' खौसेयै थानानै खामानि मावनो थाखाय आरो दैदेनगिरिफोरखौबो निष्ठा भाबै खामानि मावलांनो थाखाय आङो खावलायदों। स्पष्ट आसामनि पपुलास आरो एडभान्स कमिउनिटि माहारि बेखौ लानानै आसामाव तुमुल बितर्क जागासिनो दङ नोंथांमोना मिथिगौ आरो बे माहारिया जुदि जोंबायदि ST स्टेटासखौ मोनोब्ला जोंहा जे खहा जागोन बे ध्रुब सत्य। भारतबर्षनि संबिधानाव ST-आ ABCD बा 1, 2 बेबायदि जेबो गैया। 1, 2, 3 केटेगरि जेबो गैया। ST मोनसेयानो। बिथांमोनखौ जुदि ST खालायोब्ला जों दा अल इन्डिया बा स्टेट लेभेलाव जिखिनि ट्राइबेलफोरनि सुजुग सुबिदा दं बेवहाय बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो जिहेतु बिसोरो गोबां सुबुं सानखान्थिनि माहारि आरो शिक्षाय दिक्षाय अर्थनैतिक दिगाव एडभान्सखा गतिके जोङो दा 14टा आसामनि ट्राइबेल जनगोष्ठी नटिफाइड जनगोष्ठीया बिसोरजों फेर मारिनो हानाय नङा जेरैखिजाया जों खहा जागोन। स्पेसियेलि जोंनि फरायसाफोर हायार एडुकेसनाव एडमिशन मोननो हानाय नङा खारन बिसोरो
बहुद एडभान्सखा आरो अर्थनैतिक दिगाव बिसोरो जोबोद एडभान्स बेफार बानिज्य सब खेथ्रआवनो जोङो बिसोरजों फेर मारिनो हानाय नङा राजनैतिक दिगाव जिहेतु बिसिनि सुबुङा बांसिन बिनिखायनो राजनैतिक दिगाव जोङो गाव पन्सायतनि मेम्बारनिफ्राय लानानै MLA MP बेफ्राव जोङो बिसोरजों कम्पिट खालामनो हानाय नङा आरो जों आसामाव ट्राइबेलफ्रा जिथुनाखि दा अट'नमास काउन्सिल मोनदों बे अट'नमास काउन्सिलफ्रावबो बिथांमोना जों लेखिया पार्टिसिपेट खालायगोन इलेक्सनाव कन्टेस्ट खालायगोन जोंनि जिथुनाखि राजनैतिक अधिकार बेखौ सेनानै लागोन राजनैतिक अधिकारखौ जुदि सेनानै लानो हायोब्ला राजनैतिक क्षमतानि दारैसो गासैबो जोंनि उन्नयननि खामानिफ्रा जायो गतिके जोंनिफ्राय सेनानै लायोब्ला जोंहा जिखिनि जों खामानि मावनांगौ बेफोरखौ जों हानाय नङा गतिके खहा जागोन बे एकदम निर्घात